बर' जायफोर केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामगोन आरो गुबुन गुबुन बड'लेण्ड ओनसोलनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामगोन जाहाथे खुनु कारनाव बन्सित जाया। गोबां स्टेटनिफ्राय गोबां गुबुन गुबुन हारिफ्रा बेयाव दिनै साख्रि मोननाय एपइन्टमेन्ट मोननायखौ जों नुदों। नाथाय जोंनि लकेल बा जों जि सार्थ बा जि इन्टारेस्टखौ लानानै बे इउनिभार्सिटिखौ गायसनदोंमोन, फारसेथिं जोङो एकाडेमिक दिगजों एजुकेसन मोननांगोन, डिग्री मोननांगन, गुबुन फारसेथिं जोंनि फरायनाय फरायसा फरायसुलि केन्डिडेटफ्रा साख्रि बाख्रियावबो थिसनजानांगोन। दा बे बिथिंखौ लानानै दिनै जों गुवारै सावरायबाय आरो बिथाङा बुंदों जे इन्टारभिउखौ एक्सपार्टफ्रा लायो, गभर्नरनि माने नमिनि थायो आरो बिनि गेजेराव इन्टारभिउआ जायो। दा बेखायनो जोङो मोनसे कन्डिसन होदों जे जुदि इन्टारभिउखौ खुङोब्लाबो बिनि जिखिनि गासैबो जि माने प्रसेस आरो बियो माने फ्रि एन्ड फेयार जानांगौ, मेरिट बेसिसआव जानांगौ, जाहाथे बेयाव कुनु माने बेबायदि बायासनेस थाया। दा बे बाथ्राखौ जोङो बुंदों आरो रेगुलार रेजिस्टार एपइन्टमेन्टनि बेलायाव जोङो बिथांमोनखौ दाबि होदों जे थांनाय बाराव जि इन्टारभिउ जाबाय बिनि बेस बिनि आधारावनो गोख्रैनो पार्मानेन्ट आरो रेगुलार जि रेजिस्टार बे रेजिस्टारखौ एपइन्टमेन्ट खालामनांगौ। बिनि अनगायैबो आथिखालाव नोङो जि गोदान सेसन बिनि एडमिसन फैगासिनो दङ, एन्ट्रेन्सफ्रा जालांबाय, गोख्रैनो 27 तारिखनिफ्राय बिनि एडमिसननि प्रसेसा जागोन। जिहेतु एन्ट्रेन्स जालांबाय, सेलेक्सन प्रसेस फैगोन। दा बिटिआर ओनसोलाव जिहेतु वान एन्ड अनलि इन्स्टिटिउसन, बेयाव 80:20 जि मोनसे क्राइटेरिया दङ 6 सिडुल एरिया हिसाबै, बेखौ प्रपारलि मेनटेन खालामनांगौ जाहाथे स्टुडेन्टआ बन्सित जाया। आरो जायफोर आदार इउनिभार्सिटि दङ बे इउनिभार्सिटिफ्रावबो जों स्कपखौ लानांगोन आरो जायफोरा बेयाव फरायनो फैगोन 80:20 जि रिजार्भेसन पलिसि बे क्राइटेरियाजों बिथांमोननि सेलेक्सनखौ खालामनांगोन। आरो गुबुन फारसेथिङै माखासे जोंहा इस्युस दंबावो जे माने माखासे कलेजाव पिजि कर्स खुलिनायानो होन बा नोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि नोङो स्टाडि सेन्टार बा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास खुलिनायानो होन, बे माखासे बाथ्राफोरखौ जों डिसकास खालामबाय आरो गोलाव सम डिसकास खालामनायनि उनाव जों माखासे माने कनक्लुजनाव फैदों आरो बे कनक्लुजनखौनो लानानै फैबाय थानाय समाव बिथांमोना जोंजों रायज्लायबावगोन आरो जों मिजिंथियो जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जौगानायखौ जों जेब्लाबो लुबैयो, जों समाव सापर्ट होबोदों। नाथाय जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय जे जोंनि ओनसोलनि स्टुडेन्टनि फेभाराव बड'लेण्ड इउनिभार्सिटिया पलिसि लानांगोन आरो फारसेथिं एपइन्टमेन्टनि बेलायाव टिचिं आरो नन टिचिं जोंनि ओनसोलाव जाहाथे जोंनि केन्डिडेट्सफ्रा बेयाव स्कप मोनो, बिनि थाखाय जों दाबि होदों। दा बेखायनो जोङो सावरायनानै जोंनि डिसकासननि जिखिनि 7टा डिमान्ड बेखौ जोङो गथायनानै फैबाय। गोजोन्थों।